Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायलायबाय दे लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा नैबे बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि गासै 112थि बोसोरारि जथुमानि जि साखाफारा खालामनाय नैबे हाबा बे भिडिअखौ आङो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर जोंहा बेसेबांखिनि आग बारायखो खामानिफोरा दिनै जोंहा 27 जानुवारि आरो जोंनि बे जथुमायानो जागोन जोंहा 29 जानुवारिनिफ्राय जागोन आरोना अब्ला दिनै 27आव बेसेबां खामानिया आग बारायखो आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नोंथांमोना एसे नायलांदो आंजों आरो लोगोसे फैफाबाय थादो आरोना लोगोफोर आङो सिगां नैबे बाहेरनि नुथायखौ दिन्थिग्रोगोन नोंथांमोननो जोंहा नैबे जाबाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जि अफिसफोर नैबिथिं दखानफोर नैबिथिं थागोन आरोना बेनिफ्राय नैबेथिं सोनाबहा नुहुरदोंना नैबे लामानि सोनाबहा नैबे रेस्टुरेन्ट जागोन आरो जोंहा नैबेयो मेन लामा थांलाय फैलाय नैबिथिङै नुहुरदोंना नैबे जाबाय मेन लामा बेनिफ्राय बे मेन लामानि सानजाहानो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जि गिर्जा पेन्डेल बेनिफ्राय बैफोरो जोंहा नै मा होनना बुङो बेफोरबो अफिसानो जागोन बेनिफ्राय आरो बैथिं थाबाय साहा गेस्ट हाउस बेनिफ्राय आरो खुलुमसालि न'आ जोंहा नै बिथिं आरोना दिनै 27 जानुवारिनि बेयो आपडेट आरोना लोगोफोर बेनिफ्राय बेथ' गिर्जा न' जाबाय बेनिफ्राय हाबनाय नैबे गेटआ नैबेनो आरोना गेटआ नै दिनैसिम नै बेसेबांखिनि महर मोननानै दङ आरो बिनि उनावहाय जोंहा माखासे डेक'रेसन दंबावो बेयाव आरो गेजेराव जोंहा साननै दङ गाबोन सानसे दंबावो आरो सबनिया बृहस्पतिबार मोनाबिलिनिफ्राय जोंहा जागोन बियो 29 मोनाबिलिनिफ्राय जागोन डेक'रेसननि खामानि गोबां दंबावो जेब्ला आरो फुल फाइनाल जागोन अब्ला आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरोना नै बेसेबांखिनि जानानै दङ बर्थमान डेक'रेसना BBC फुलजों BBC बनायबाय बाटारफ्लाइ बनायबाय बेनिफ्राय नैबेयाव 112थि इन्डियान फ्लेगनि गाबजों बेखौ बनायनाय जादों बेनिफ्राय आरो साइडआव नै बेफोरबायदि आरोना डेक'रेसनफोरा आरो गोबां दंबावो मावनो गोनां गोथार खुलुमसालि न'आ नैबेनो जागोन जोंहा राइट साइडजों जेन्ट्सफोरनि हाबनाय ओमफ्राय आरो नैबिथिं लेफ्ट साइडजों लेडिसफोरनि हाबनाय जागोन आरो नैबेयाव फुख्रिबो बनायनाय जादों नैबिदि एसे नोंथांमोननो सिंनि नुथायखौबो दिन्थिनोसै जाहा नै गिर्जा न'आ नै बिदि जिरायनो थाखाय नै बिदि जिगाबबो रेडि खालामखाजोबनाय जाबाय बेनिफ्राय आरो नैबे जाहाथे मानसिफोरा थांलाय फैलाय खालामनो हायैनि थाखाय सिरिबां खालामनो थाखाय नै बिदि सल'खा होनाय जायो नै बिदि बेयाव दिरुं सोंबाय आरोना जोंहा मेन स्टेजनि जि डेक'रेसन बेफोरो जाथ'वाखै बनायबायसो थादों दासिमबो गिर्जा न'नि नुथाया नै बेसेबांखिनियानो लोगोफोर बेनिफ्राय आङो बेसेबांखिनिखौनो आपडेट होबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो ओमफ्राय नैबे जाहैबाय मण्डलिनि दखान गलाफोर जागोन आरो नैबिथिं थाबाय BBCनि अफिस आरो गलाफोर थागोन आरो बिनि उनावनो जोंहा नैबिथिं थाबाय मण्डलिनि गेलामाल गला फिथाइ सामथाइनि गला बेनिफ्राय आरो नैबे साहा गला बेनिफ्राय नैबे नुबायना नैबेयो जोंहा रेस्टुरेन्ट जागोन दे लोगोफोर नैबेयो रेस्टुरेन्ट आङो गोजाननिफ्राय भिडिअ खालामबाय लोगोफोर खाथिथिं थांनाय जायासै बेनिफ्राय आरो बैफोरो नुहुरदोंना मण्डलिफोरनि थाफैनाय पेन्डेलफोर जागोन आरो नैबेफोरो मण्डलिफोरनि थाफैनाय पेन्डेल गोबाङा थाफैजेनबाय आरो बिदिनो बनायफैबाय थादों गेजेराव मात्र सानसेल' सम दङसै नैबेसेबांखिनि आपडेट जोंहा 27 जानुवारिनि आपडेट आरोना
बेफोरो नै बनायफैबाय थादों आरो बिथांमोना माखासे थाफैजेनबाय आरो माखासेफ्रा बृहस्पतिबार खालि फैगोन। साहा दखानाव खामानि मावनो थांसिगोन नै दे मावहैदो। ओमफ्राय आरो जोंहा नै बिथिं पुरा कारेन्टनि खामानि सोलिगासिनो। बिथांमोना जाहैबाय कारेन्ट डिपार्टमेन्टनि नै माने नैबेफ्राव पुरा हेल'जिन थाजोबगोन आरो ना। गेटनि मोखाङाव नै बिदि डेक'रेसन थागोन नै बियो। एकदम फाइनाल महर मोनथारसिगोन आरो गाबोननि उनावनो। नैबेनो मेन हबानि मेपआ नैबिदि आरो ने सबानि मेपआ नैबे जागोन। मेन गिर्जा न'आ नैबे जाबाय एन्ट्रेन्स गेट थाबाय नैबेनिफ्राय हाबगोन आरो ने नैबेयो नुदोंना हाबनानै नैबेयो जोंहा मेन चार्च न' जागोन आरो नैबेयो खुलुमसालि न'आ। बेनिफ्राय बिनि उनावहाय बिनि साहा थागोन जोंहा नैबेयो गोजा गाबनि नुदोंना नैबेयो फायार स्टेसन आरो पुलिस पइन्ट मेन रडनि सानजाहा। बेनिफ्राय आरो नैबे भलन्टियार्सनि न' बेनिफ्राय आरो नैबिथिं थागोन पार्किं। बेनिफ्राय बैयो जाबाय मिसन फिल्ड लेडिस पेन्डेल। बेनिफ्राय नैबे जाबाय इनभाइटेड गेस्ट रेस्ट हाउस। बेनिफ्राय पार्किं फर मिसन फिल्ड। बेनिफ्राय नैबे BBC डाइनिं हल नैबिदि बनायनाय जादों आरो ना मेपखौ पुरा नोंथांमोना मेपखौ नायनानै नागिरबानो जाबाय पेन्डेलफोरखौ गिर्जा न'नि बबेथिं जायो नैबे मेन गिर्जा न'आ। बेनिफ्राय आरो जोंहा नै साहा गला नैबेफोरो रेस्टुरेन्ट नैबे जिथुनाखि एसे ग्रिन नुदोंना नैबिदि। बेनिफ्राय गासिबो पेन्डेलफोरा नैबिदि जागोन आरो नै ब्लुजों होदोंना नैबिथिं मेन गिर्जा न'नि खोलाहा मोनसे लामा दङ बे लामानि खोलाहानो गासिबो पेन्डेलफोरा पास्टरेटफोरा जागोन आरो नैबिथिं नायना लादो। आं एसे नोंथांमोननो दिन्थिबाय नैबिदि दैफां पास्टरेट आमजुलि पास्टरेट बरनगाव पास्टरेट बेलगुरि पास्टरेट बिनि उनाव आम्बागाव पास्टरेट बिनि उनाव हरिसिंगा पास्टरेट पानेरि पास्टरेट। नैबिथिं सोनाबहाथिंनिफ्राय जुदि हाबोब्ला गिबि पानेरि पास्टरेटखौ मोनगोन बिनि उनाव हरिसिंगा आम्बागाव बेलगुरि बेनिफ्राय बरनगाव ओमफ्राय आमजुलि नैबिदि मोनलांगोन सानजाहा। ओमफ्राय दैफां लास्टआव दैफां। बेनिफ्राय जाहैबाय बिनि उनाव साहा साइडजों लामानि साहा साइडजों गिर्जानि सानजा साइडजों जाहैबाय जोंहा नैबेयाव सनाय पास्टरेट थागोन बिनि उनाव नाहुरा पास्टरेटनि उनावहाय जोंहा नैबिथिं थाहैबाय जिंगाबिलि पास्टरेट। जिंगाबिलिया एकदम मिसन फिल्डथिं आरो दे। बेनिफ्राय जोंहा नैबेयाव मोनसे औरां पास्टरेटआ नैबे जागोन आरो ना बिथिं सनाय नावहुरा पास्टरेटनि गेजेराव औरां पास्टरेट लामानि साहा गालाव जागोन आरो बियो। नैबिदि मेपखौ आङो बिदि दिन्थिबाय नोंथांमोना एसे नायनानै लादो लोगोफोर। जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसननि 112थि बोसोरारि जथुमानि जि मेपआ नैबिदि जागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना आन्दायोब्ला बे मेपखौनो नायनानै गावनि पेन्डेलखौ नागिरनो हागोन। दे अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअ आपडेट होनायखौ आं बेसेयावनो दोनबाय। माने नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावगार आरोना लोगोफोर। 27 जानुवारिनि आपडेटखौ आं बेसेबांखिनिखौनो नोंथांमोननो होबाय। दे अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय टाटा।